खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 27 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव गोबां सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर'मा हालामनि सेन्ट जन्स फरायसालिनि फादार मिथिउ दास बिथाङा गारनि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ गोमादों। मेघालय रायजोनि सिङाव थानाय रिबय जिल्लायाव गंसे सिमेन्ट लांग्रा ट्राकजों जाब्रबथाय जानानै बिथांजों लोगोसे गुबुन 5 सुबुङाबो अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय प्रमिला तिर्की, बे जाबाय सिस्टार, रसि, बे जाबाय फोरोंगिरि, माइरन, बेबो जाबाय फोरोंगिरि, मिला ग्रेन आरो सन्जय स्वर्गियारि। सन्जय स्वर्गियारिया जाबाय गारि ड्राइभार। बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भबानिपुराव सासे पुलिस कनस्टेबलखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय हेमन्त पाटवारी, हाजोनि थागिबि। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिखानि जेंनाजों जुजिगासिनो दंमोन आरो बिथांखौ हाइ बिपिनि थाखाय थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे समाव गोथै सहखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। दैफां ओनसोलाव पुलिसनि गुलिजों थैनाय जाथायखौ लानानै बिटिआर सेक्टरनिफ्रायबो नायबिजिरनाय जागोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता ओनसोलनि दैफाङाव पुलिसनि गुलिजों जिउ गोमानाय जाथायनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो खुगा बेखेवदों। प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे जाथायखौ लानानै बिटिआर सेक्टरनिफ्रायबो नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायदों। बिथांमोना मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। ব্যক্তিগৰাকীটো নিৰীহটো নাছিলে আৰু এইটোতো পুলিচৰ লগত এনকাউণ্টাৰ হৈছে। আমাৰ পুলিচেও দুখ পাইছে। এইটোতো ফেক বুলিতো কথাটোতো মই নাজানো। যদি কোনোবাই ভাবে ফেক বুলি মই ইনকুৱাৰী দি দিব পাৰোঁ, কোনো আপত্তি নাই। কিন্তু মই যিমান খবৰ লৈছোঁ পুলিচে নিজে দুখ পাইছে আৰু ব্যক্তিগৰাকীৰ ওপৰতো গোটেই অসমতে কেছ ৰেজিষ্টাৰ আছিলে। গতিকে নিৰীহ বুলি আপুনি কেনেকৈ ক'ব? जे बिथाङा बेखौ नायनानै एनकुवारि होगोन होननानै दा बेखौ जोंनिफ्रायबो जोङो नोजोर होगासिनो दङ आरो आङो गाबोननि गेजेराव जोंनि मोनसे टीम, जोंनि इएमफोरनि टीम दैथायहरगोन आरो बिनि उनाव गासैबो फेक्टखौ लानानै जोङो उननि समाव मा खामानि मावनांगौ बेखौ मावगोन। डिम्बेश्वर मुसाहारि आरो किनाराम बर'नि नखरनि गेजेराव बेले बेजे थासारिया दासिमबो जोबाखै। पुलिसजों गावथार जानाया आंनिसो फिसाय, आंजों लोगोसे आंनि गथ'आबो नुखादोंमोन। बे गोथै सहआ आंनि फिसाय किनाराम बर'निसो। बे बाथ्राखौ बुंदों किनाराम बर'नि अनजालि बिसिया। बिथांनि अनजालि बिसिया मा बुंखो बेखौ खोनासंदो। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ। नाथाय दासिमबो बे जाथाया रोखा जायाखै। अदेबानि थैनाय सुबुङा सोर सासेमारमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। जेनेबा नुनायाथ' आं आंनि हौवाखौनो नुदों। दिनै बियो बुङो गावनि हौवा होननानै, खिन्थु आं नुनानै फैनायाव जेनेबा आंनि हौवायानो दिनै नामबो जादों आरो आं नुनायाव आंनि हौवाखौनो नुबोदों आङो। आं बे खोथाखौल' बुंनो सानो आरो दायो। डेड बडिखौ लाबोनानै फबनायाव नोंसोरो रायजोखौ लाना फबदों ना सानै साथाम लानानै? बेयाव आं दासिम इमान आल'सना खालामनाय जायाखै। माने आं डेड बडिखौ आङो लोगो मोनफैयासै, गोथै सहखौ। माने आङो बे समाव बिराद सिरियास जाबाय। माने आबौआ आंखौ थिखांना लांबाय हस्पिटालनिफ्राय लानानै थांबाय। उनावहा खबर लानानै आङो थेवबो आं हराव मोनफैदों, खिन्थु फबगबायमोन आरो मानसिखौ आं नुफैयासै न'आव। दा आंथ' बेफोरखौ जेनेबा बेयो मा सानदों मा बुंदों आं मिथिया। जिखुनु खिन्थु आं नुनायावथ' आंनि गथ'बो दङ, आंनि गथ'बो दं, आं दङ आरो बिथिं आइ जाहानि मादार, बिथिं आब' दङ। नोंथांनि फिसा केनाराम बसुमतारिजों डिम्बेश्वरनि सावगारिया मिलाया आरो बे आंथ' बै समाव आङो नुवाखै। आं जेनेबा आं फटक सटक नुवाखै। आङो जेबो मबाइलावबो जेबो फटक सटक आं नुवाखैबो मायाखैबो। माने आं सायाव नोंथाङा गाबनानै नायदोंमोन औ। माने ससे एखिनिखौ देखायदों नालाय बेखौ नायनायाव माने आं आंनि हौवाखौनो नुदों महरखौ। गोनो गोथो गैया? गोनो गोथो माने आं आंनि हौवाखौनो नुथारदों।
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।